सना गावनि इउनिफर्मफोरखौ गावा लाजोब्बाय हनै हेलो एवरीवन वेलकम टू माय अनदर ब्लॉग नै लोगोफोर आंना नेकलेसआ बाबुआ खर'आव लायानो ओमफ्राय आंनो गोदनायाव लादों नै ओमफ्राय ना ओरैबादि माने बारा खोलो खोलो बारदों आरोना ओरैबादि मोजां बिफां लाइफांफोरा ओरैबादि माने ग्रीन कालारनि मोजां जादों थाइजौ बिफाङाबो एसे मा होनो थाइजौ बिफांफोरा बिबार बारनानै फिथाइ एसे एसे इदि इदि जाहांदोंसोना गोल गोल जाबादि मोजां नुयो आरोना सोमखोरनो नै नाहरदो नै थाइजौ बिफां हे फरायजोबोथ' दाराव नै नै बियो जोंनि गोजौआव ओरैनो मोनसे नल दङ ओमफ्राय ना बेयाव जोङो मालाबा जोङो इउज खालामो ओमफ्राय माखासे सिख्लाफोर दङ बिथांमोनाबो इउज खालामो नाहरदो नै ग्रीन एरिया ना होली लागे নাই বাবু এটা কালার কালকে তুমি কালার নতুন কিনে নিয়ে আসছে না এই কালারটা লাগছে বাবুকে आथिङाव बियो होली नांदों होननानै बुंदों ओमफ्राय होली नाङाखै ओमफ्राय ना मा होनो बियो मैया मोनसे कालार लाबोदोंमोन आरोना बे कालारा बिनि आथिङाव नांदों आरो बेखौनो एसे प्रब्लेम देखायबाय थादों ओमफ्राय बियो ओमफ्राय ना स्कुलनिफ्राय फैनानै बाबाबो बरिं जायोना ओमफ्राय ना बावखायनो आं टेरेसाव लाबोनानै एसे टाइम पास खालामो आरोना नै আচ্ছা যাবো তুমি নিচে গেলে কি খাবা বল তুমি নিচে গেলে কি খাবা বল খিচুড়ি না ম্যাগি খিচুড়ি খাবা না ম্যাগি খাবা না দুধ বিস্কুট খাবা ম্যাগি খাইলে তো পেট ব্যথা হয় না আচ্ছা এদিকে লাস্ট साननि भिडिअ नायदो लोगोफोर लास्ट सान माने मोनासिगोन आरोना मोनाबाय ओमफ्राय मोनानायनि एसे वार्निं होदोंसै आरोना सानानै थांसिगोनलाय रोखो रोखोनो रोमै रोमै दुखुजों नायदो लोगोफोर बेबायदि थाङो नै साना ओमफ्राय दार्जिलिंआव थांबोला आरो क्लियार नुसिनो ना सान ओंखारनायखौ ओमफ्राय नै जोङो बेयाव थानानैनो क्लियार नुयो आरोना फुङाव ओंखारनायखौबो नुयो ओमफ्राय हराव थांनायखौबो नुयो आरोना नै खोमसिहां जाहांबाय ओमफ्राय आं बाबुनि इउनिफर्म सुदोंमोन बाबुनि इउनिफर्मफोरखौ आङो लांनो फैदों आरोना गोजौआव बावनो नुदों आरो नै लोगोसे बाबु उठाबा ना रे नायलाय बेहा गोदानखौबो माबादि खालामखो सना गावनि इउनिफर्मफोरखौ गावा लाजोब्बाय हनै हायदो हाय आइ बाबाय फैखाबोना आस्ते गावनि इउनिफर्मफोरखौ गावानो लाजोबगोन नै गावा लाबोजोब्बाय ओमफ्राय जोङो गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय लोगोफोर ओमफ्राय आंना बेबिया मेगि जानो होननानै गाबदों ओमफ्राय मेगि जानो होननानै गाबदों नालाय ओमफ्राय आं दा नैबे मेगिखौ संनानै होनोसै आरोना नै नोंथांमोना मा मेगि जायो नैबेयो मास मोनसे दाख्लै मोनसे आं भिडिअ होदोंमोन ना बियो मास मोनसे थांनांगोन होननानै बियो फिनिश जाबाय कमप्लिट आरो बियो गोदान पेकेट नै माने कन्टिनिउलि होआ सप्तायाव मालाबा खनथाम बिदि होयो आरोना ओमफ्राय नै जानो बिदों मानसिया टिभि नायनानै दङ टिभि नायदों ओमफ्राय ना आंखौ पारमिसन होबाय ओमफ्राय गाइखेरबो गैया नालाय ओमफ्राय आंना बोराया दायो एसे इभिनिंआवसो लाबोगोन गाइखेरखौ ओमफ्राय बेवहाय आं उपाय नाथिं बेखौनो आं संना होनोसै आरोना जाबादि याम्मिनि बे सानै मा नाममोनलाय बिसनिया पिंकि सिंकि ना मामोन बे सानै सबि थानाय मेगिखौ बायहो लोगोफोर नोंथांमोना ओरैबायदि याम्मि जायो ओमफ्राय बेयाव सासे सेंग्राबो थायो बे सेंग्रा थानाय पिकखौ बायनाङा आरोना गोथाव जाया बे सेंग्रि सानै थानायनि मेगिया ओरैबायदि गोथाव जायो नोंथांमोना मालाबा ट्राइ खालाम थोदो लोगोफोरा बिदिबा बानायनोसै